खुलुमबाय स्टुडियो आं रुबन बसुमतारी लावरिफारियाव ड्रेन आरो बालाजान थिनालियाव लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गोदानै सालाकाथि बियाबनि बिजाथि सायख'जानाय एमएलए लरेन्स इस्लारिया लावरिफारियाव ड्रेन आरो बालाजान थिनालियाव लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मुख्यमन्त्री पाक्की पाट मावबिथांखिनि गेजेरजों सालाकाथि बियाबनि गासै मोन 7 आरो मोनसे ड्रेन मावफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ दिनै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि बे ओनसोलनि लामाफोरा गोबाव समनिफ्रायनो मोजां नङामोन एबा गाज्रि जाना दंमोन, जायनि थाखाय रायजो राजाफोरा हान्थामेला खालामनाय फरायसालिफोराव थांनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायोमोन। बेफोर लामाफोरखौ फारि-फारि मुख्यमन्त्री पाक्की पाट आरो आसाम माला मावबिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारा बानायबोगासिनो दं। मख'नो गोनांदि गौरां हाइ स्कुल खाथियाव 40 लाख रांनि मोनसे कमिउनिटि हल लुनो थांगासिनो दं। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों देरहासार बसुमतारिया 10 बोसोर इएम जानानैबो जेराव एबसुनि दैदेनगिरिफोर दं, बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोर दं आरो सोद्रोमाफोर दं, बेफोरबायदि जायगायाव हानि खामानिखौबो मावनानै होआखै, लामा दालांबो मावनानै होआखै। बिनिखायनो बिथाङा दिनै गिनानै बायदि खोथा बुंदों होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया। दानिया फैदो अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव लरेन्स इस्लारिया बाहागो लानानै मा फोरमायखो जों आबुङै मिथिना लानि। दिनै आरआइडिएफनि आन्दाराव मुख्यमन्त्री पाक्की पाट जे निर्माण दङ, बेनि गेजेरजों आंनि समस्थियाव गासै मोन 7 लामा आरो मोनसे ड्रेन सेंसन जादोंमोन। गासिबो टेन्डार जाजोब्बाय, दा बेखौ खामानि मावसिगोन कन्ट्राक्टरा जायफ्रा मोनदों। दा बिनि थाखायनो दिनै आंनि समस्थियाव थानाय जेसेबां बेबायदि लामा सेंसन जाबाय, अर्डार मोनबाय, बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय दिनै जों अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेजों लोगोसे आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि बे ओनसोलाव गोबाव सम जे लामाफ्रा हान्था मेला खालामनो थाखाय मोजां नङामोन, जेराव पाक्का लामा गैयामोन। दा बेफोरबायदि गासैखौबो फारि-फारि बोसोरफ्रामबो आरआइडिएफनि आन्दाराव मुख्यमन्त्री पाक्की पाटनि नामाव आरो आसाम मालानि नामाव जोङो बे लामाफोरखौ बानायगासिनो दङ। नोंथांमोना मिथिनो मोननानै गोजोननाय मोनगोन, बालाजान थिनालि कालीपुख्रि आरो बासुगाव थांनाय जे लामा, बेखौबो आसाम मालायाव हमनाय जाबाय। बासुगाव थांनो थाखाय जे साम्फा दैनि सायाव ब्रिज नांगौमोन, बेखौबो हमनाय जाबाय। गोबाव बोसोर रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन जाहाथे जों थिनालिनि मानसिफ्रा बासुगाव थाङोबा सिद्दा थांनो हायो, दांथल बङाइगाव जानानै खुब खम समनि गेजेराव सहैगोन। आरो बांसिनै बासुगावनि रायजो राजाफ्रा आंखौ खावलायहरबाय थादोंमोन बेखौ जाहाथे हमना होयो, मानोना बिथांमोननि फरायसाफ्रा इउनिभार्सिटियाव फैनो थाखाय खाथि जायो, दायो मेडिकेल कलेजाव फैनो थाखाय खाथि जायो। नङाबा पेसेन्ट लाबोनानै जुदि सालाकाथिसिम फैनांगौ जायोबाबो गंनै रेल क्रसिं खालामनो गोनां जायो। आरो जुदि टाउनजों फैनांगौबा सरायखला क'क्राझार टाउन जानानैसो मेडिकेल कलेजाव फैनो गोनां जायो, जोबोद उसुबिदा जायो। दा बिनि थाखाय बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों जे देग्लाय आसाम मालायाव जे थिनालि कालीपुख्रि आरो बासुगाव लामाया जे हमजाबाय आरो बिनि सायाव जे ब्रिज जासिगोन, ओंखायनो जोबोद गोजोननाय फोरमायदों। दा बेबायदि गोबां हाबाफारि दङ जोंहा। गौरां हाइ स्कुलनि खाथियाव 40 लाखनि आरोबाव मोनसे कमिउनिटि हल जों बेखौ लुनो थांगासिनो दङ। दा बेबायदि बालाजान थिनालि ओनसोलावबो गोबां लामा आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ जोङो लाबोनानै खामानि मावगासिनो दङ। आं नोंथांमोननि गेजेरजों गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों, नैथि खेबनि थाखाय प्रमद बर'नि सरकारा जेन' फैयो आरो बाहाय जोङो जिहेतु प्रमद बर'आ गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय हाबा मावगासिनो दं। बेनिखायनो बालाजान थिनालि ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो बे देबोरगाव समस्थियाव जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएलनि बिजाथिखौ जाहाथे देरहासार खालामनो हायो, बिनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों। दिनै ओनसोलाव रायजो राजाखौ हानि पाट्टानि खोथा लानानै थगायहैदों सानाय बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन। आंनि बायदि गामिखौनो जुदि मावना होआखैबा, आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 2000 मायथाइनिफ्रायनो आं खामानि मावदों। आङो मिरु आबसुनि गाहाय नेहाथारि जादों। अब्लाबो जोंनि गामिखौ बिथांमोना मावनानै होआखै। दा बे दाया सोरनि? बे दायाथ' आंनि नङाना, बे दाया बिपिएफ सरकारनि। बिथांमोना जोंनि बायदि गामि जेरावनाखि जोङो फरायसा आफाद एबसुनि दैदेनगिरि दङ, अपोजिसन पार्टिनि लिडारफोर दङ, अपोजिसन पार्टिनि सोद्रोमाफोर दङ, बेफोरबायदि जायगायाव हानिबो पाट्टा मावना होआखै, लामा दालांबो बानायना होआखै। दा जों सरकार फैनायखाय दिनै जोङो जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि जायफ्रा हानि पाट्टा मोनाखैमोन, जों बेखौ मावनानै होदों। जों दिनै लामा मावना होदों, जों दालां मावनानै होदों। बिथाङा 10 बोसोर इएममोन, दिनै सालाकाथियाव जे हस्पिटाला जे देरनांगौ, बिनि थाखाय जेबो खालामाखै। आं मात्र बोसोरसेल' मोनदों सालाकाथि ओनसोलाव एमएलए जानानै खामानि मावनाय। दा सालाकाथिनि स्टेट डिस्पेन्सारिखौ आङो दायो मडेल हस्पिटाल सिएचसिआव आङो बेखौ आपग्रेड खालामना होबाय। खुरसा खाथियाव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन।
धोरोमपुराव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन निउ बासबारियाव दिनै साब हेल्थ सेन्टार जागोन आरो ब्रह्मपुरावबो दङ दा बेबायदि सालाकाथि समस्थियाव मोनब्रै साब हेल्थ सेन्टार आरो सालाकाथिनि जे हस्पिटाल बेयो मडेल हस्पिटाल जाबाय बिथाङासो खालामनांगौमोन 10 बोसोर बिथाङा EM मोन 5 बोसोर MCLA मोन खिन्थु बिथाङा गावनि समस्थियाव बेबायदि ना देहा फाहामसालिनि थाखाय खालामखो ना मा खालामखो जेबो खालामाखै दिनै बालाजान्थिनालि कालिफुख्रि बासुगाव थांनाय लामाखौ दिनै आं आसाम मालायाव सोसनना होदों बासुगाव थांनाय जिहेतु साम्फा दै बेवहाय दिनै ब्रिज जासिगोन बिथाङा हयथ' दा ओंखायनो गिनानै बायदिसिना बुंदों सालाकाथिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना लोब लोब UPPL आव दिनै बाहागो लादों आरो आंखौ जे बाहाय बिजाथि हिसाबै हरबाय दा बे हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों क'क्राझारनि MLA हिसाबै बिथाङा क'क्राझार समस्थियाव जेरैबायदि मावदों सालाकाथियावबो देरहानानै सालाकाथि बियाबनि थाखायबो गोबां मावगोन बेखौ आसा खालामदों नुहुरदों आरो बिनि थाखायनो बिथांमोना गिदों जे एबारबो बिथाङा जेननो हासिगौ होननानै गोजोन्थों लावरिपारायाव ड्रेन होनाय जाबाय बालाजान्थिनायाव दङ भुटियापारायाव दङ सिम्बोरगावआव दङ सालाकाथि बाजाराव दङ फुकागाव लामायाव दङ कारिगावआव दङ बेबायदि गासै मोन7 लामा आरो मोनसे ड्रेन दङ बेखौ दिनै गासैखौबो मावफुंनाय जागोन जेन' थाबैनो कन्ट्राक्टरा बेनि थाखाय खामानि मावनो हायो सालाकाथि बियाबनि MCLA बिथाङा मोनसे बिबुंथि होदों